एबसुनि 59थि थान्दै जखनथाइखौ टंलानि सोलोंथाइ फोथाराव खुंफुंनो थाखाय साखाफारा। उदालगुरिनि टंलायाव फैगौ फेब्रुवारिनि 5 निफ्राय 7 खालारसिम खुंजागोन एबसुनि 59थि थान्दै जखनथाइया। जथुमाखौ गाब गोनाङै खुंफुंनो थाखाय बानजाय आफादा हाबाफारि जागोन थावनिखौ साजानाय हाबाफारिखौ गोख्रोङै मावगासिनो दं। 5 साननि उनावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि 59थि थान्दै जखनथाइया सानथामनि हाबाफारिजों गाब गोनां जागोन। 5 फेब्रुवारि फुंबिलि समनिफ्रायनो गोबां हाबाफारिनि गेजेरजों मिथिनाय बायदिब्ला गिबि साननि गिबि थान्दै मेलखौ आसाम ट्राइबेल संघनि नेहाथारि आदित्य खाख्लारि बिथाङा बेखेवनानै होगोन। नैथि साननि फुंबिलि समाव एबसुनि फिरफिलाखौ बिरहोगोन आफादगिरि दिपेन बर'आ। बे एखे खालारावनो फुंबिलिनि 10 रिंगायाव लाइमोन सावराय जथुमा लादों, जाय हाबाफारियाव एबसुनि बारग' आफादगिरि एबा बिटिआरनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लागोन। बेबादिनो गोबां हाबाफारिनि गेजेरजों जोबथा साननि गेवलां मेलाव जर'खा हांख्रायजानाय आलासि महरै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो गाहाय आलासि महरै मेघालयनि आगुनि रायजो बेंगिरि आइपिएस रन्जित शेखर मुसाहारि बिथांमोनहा बाहागो लागोन होननानै मिथिनो मोननाय जायो। बे 59थि थान्दै जखनथाइनि गेजेरजों थान्दै मेलाव गोनां आयदाफोरखौ सावरायनायजों लोगोसेनो आलादा रायजो दाबिफिननायनि सोमोन्दैबो सावरायनाय थानो हागौ। मानोना एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गोबां मेल मिटिं आरो धर्ना बायदि हाबाफारियाव बुंबोगासिनो दङ दि गोनांथि जायोब्ला रायजो बिनायसिम राजा लामा, ट्रेन लामासिम फैफिनगोन होननानै। बेखायनो एबसुनि उदालगुरिनि टंलायाव खुंजानो गोनां 59थि थान्दै जखनथाइया बर' रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनांथि रादाब लाबोनो हागौ। फै बे समाव 59थि थान्दै जखनथाइनि बानजाय आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ मा फोरमायखो नायदोनि। हाबाफारिनि जोंहा फैबाय थानाय फेब्रुवारि दाननि 5, 6, 7, 2026 मायथाइनि बे सानथामनि हाबाफारिजों जोंनि टंला कलेजनि सोलोंथाइ फोथाराव दुलाराय बर' फरायसा आफादनि 59थि थान्दै जखनथाइ लोगोसे 51थि दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्ला बे जर'खायै थान्दै मेल खुंनो थाखाय बेहाय टंलानि सोलोंथाइ फोथार लोगोसे टंलानि जानाखि प्रेमिसेस बेहाय लानाय जादों। बेहाय जोंहा गिबि सानखालि फुंनि 8:30 जोंनि गुबुन माने खामानि हिसाबै गिबियै जोंहा मेन गेट बेखेवनाय लोगोसे पेन्डेल स्टेज, डाइनिं हल आरो गेस्ट हाउस बिदिनो एक्जिबिसन आरो जोंनि जिनोखि डेलिगेट केम्पफोर गासैखौबो बेखेवनाय जागोन। ओंखायनो बै सानखालि जोंहा 12 बाजिसिम जोंनि जिथुनाखि प्रग्राम बेहाय थागोन। बिनि उनाव 12 बाजिनि उनाव जोंनि गेजेराव थान्दै बिथांमोननि जानाखि रेजिस्ट्रेसन 2 बाजियाव लानाय जादों। 2 बाजियाव जोंहा डेलिगेट माने रेजिस्ट्रेसन जागोन। बिनि सिगांनो अबयसे मोनसे खोथा जे उदालगुरि जिल्लानि थान्दै जखनथाइखौ सानसेनि हाबाफारिजों जिहेतु बिथांमोना लादों, फुंनि बाहागोआवनो बिथांमोना लादों। फुंनि 10 बाजिनाय लोगो लोगोनो बिथांमोना थान्दै मेलखौ बेहाय लादों। दा ओंखायनो 2 बाजियाव जिहेतु रेजिस्ट्रेसन जानायनि उनाव बेलासिनि 4 बाजिनिफ्राय बिथांमोननि थान्दै जखनथाइया जागायजेनगोन। बे थान्दै बेखेवनो थाखाय जोंहा ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि आदित्य खाख्लारि बिथांखौ लिंहरनायखौ जों मिथिदों प्रग्रामनि गेजेरजों। जोंनि खामानि हिसाबै जोङो दिनैसिम जोंहा 70% खामानिया अलरेडि जाबाय। बे साननैनि गेजेराव जोंनि गासै जेनेबा गिबियै बुंनांगोन जे जोंनि जिथुनाखि पेन्डेल स्टेज लुनाय अलमस्ट माने कमप्लिट होननानै बुंबाबो गोरोन्थि जानाय नङा। गुबुन फारसेथिं माने एक्जिबिसननियाबो मथा मथि 80% खामानिया जाबाय आरो डाइनिंनि खामानिखौबो माने मथा मथि लुनाया जाबाय। गुबुन जेरैहाय माने जोंनि गेट होनाय एबा आलासि बरायनायनि थाखाय जिखिनि माने फिसा फिला खामानि बे खामानिफ्रा सोलिबाय थादों। जों नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों रायजो राजाखौ खावलायदों, जिहेथु उदालगुरि जिल्ला होनना बुङोब्ला उदालगुरि जिल्लानि सिङावनो टंला बे मोनसे मैखोम जायगा।
गुबुन गुबुन हारि माहारि जाथि धोरोम थानाय बे मोनसे जायगा, बे मोनसे माने मिनि इन्डिया होननानै बुंबाबो गोरोन्थि जानाय नङा। ओंखायनो बेबायदि जायगायाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जख'न्थाइखौ खुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों एबा जों माने साग्रिद जानानै दङ।